ओमफ्राय कन्टेस्टेन्टबो बांखा ओमफ्राय जों जेनेबा कायसा उंखा टाप कायसा कम्पिटिशन बिसिं जों बाजोनावनो सेलेक्ट खालामनाय नाबो कमियाखौ ओमफ्राय जों ट्राय खायगा ओमफ्राय जों बाजना मथा मथि सेलेक्ट खालामनांखाथा ताबसो जराथ' बेलेखायनो टाप उंखा जतन रजाम गाहाम रजाबो ताबो जे बाजनावनो जों सेलेक्ट खायगा थाखाय बरफ आरो थांगै कुमलंगो थांगै गाहाम बर'नि गाहाम उंखौ दङ আচ্ছা তিনি নরক অর পারফরমেন্স খাইমানি নরক সিলেকশন নখা না নরক বমাহাই মা তংगा সাগাদি পইলা सारि नों सारि कायसा अपरचुनिटि मांगा जे जों गुमति तिनि गुमति जुना जों बेखौ खायनाय बेखौनो हाबाय जोंनि जाजों नों सारि नों सिलेक्शन माने नोंनि बुखा बाहाय मा तंखा बेलाय गाहाम खातंगो ते खायनाय सालबो गाहाम तिनि नन सिलेक्शन खायना नों ता मोनसे सारानो मोजां नन जेनि जार्सि थांनो बरनो बुखा गाहामया जतनो निनि गामि तै निनि बो मोनसे किसा सायखाना दे आनि मुहे रत्ना जमातिया आनि गामि मुहे थाइब्ला ना अच्छा नों तामरो खाय दं ताबो कुनु खायास परि दं ना अच्छा नों केतामरो खाय दं ताबो आं स्टुडेन्ट बिए खाय दं थारियो निन गामि प्रश्न कमो उदयपुर बन्दुआ निन पारा निनि ममु सात्रायफां बन्दुआ नों मोसादि निनि बुं तामो निनि निकुमा बर तै नों तामो खाय दं आंनि बुंखा राहाय कय गां परि दङ क्लास 11 आव नों दिनै बोसोर जादों नों एक्साइटेड नों सिलेक्शन मोन बागै आं बेलायके एक्साइटेड आं हातमानि काट इज द फर्स्ट टाइम आं माके ऑडिशन माने जोंनि गुमति रेनबो जों मिसार जों पारसन प्रेजेन्ट खायनो थांनाय आंनि साक्सेस अच्छा हामबाय आं गुमति प्रिया जमातिया आं अर तिरुपानिनो ओमफ्राय आं टाउन बियाबो 5th सेमिस्टार ओमफ्राय आं बेलायनि कुसिंखा अमबै तिगिबै जारा तिगि आरनो बखाता बायथों ब्र नेक्स्ट बेलायनि माने सिरंगै तेसा मगे ता 5 जना सिलेक्ट खालामबाय